Nah guys, जोङो खुमब्राजों दाउ बेदर संनाया मोनजोब्बाय आरो ना दा दिनै टेस्ट खालामबाय गोथाव जादों जों दा ओंखाम जानोसै आरो ना जों ओंखाम जानायखौ देखायला नोंथांमोननो जों दा नै साखिनायखौ देखायबाय एसे मोनबाय खुमब्राया बिराद टेस्ट जादोंलै नै बियो सामब्राम गुफुर हाइजें आरो सामब्राम गोजा ग्रेन्डाराव उननानै लाबाय नै आरो बे हालदै ओमफ्राय नै बियो न'नि बानलु देनानै लानाय नै बियो जिरा गुन्दै न'आवनो देनानै लानाय आरो नै बियो गलमरिस देनानै लाजोबखाबाय आरो नैबे सामब्राम एसे लाबाय मानो होनोबा सामब्रामखौ उननानै लाखानो नालाय ओंखायनो सामब्रामखौ एसेल' होनो नागिरदों दा संलांबाय थानोसै नोंथांमोना जालांबाय थाबानो जाबाय आं नैजाय दङ बेदर दानि बाजारनिफ्राय लानानै फैबाय आरो आंनि बाजारनिफ्राय नैबे दाउ लकेल दाउ बेदर नै मेजेम दं आरामनो बिदिनो संनोसै साराय जानबाय गाइस नै थाव होबाय बेदरखौ एवनानै लाग्रोनानै दोनग्रोनांगौ आरो ना एसे ओमफ्रायसो खुमब्राखौ एवफिननांगौ नै सामब्राम हरबाय आरो सामब्राम हरबाय सामब्रामखौ एसे होबाय आरो ना दहाय सामब्राम बुरजा होबाय एसे होबाय बेदरखौ होनोसै होनोसै आरो एसे होनानै लाबाय माने बेयावबो एसे बानलुखौ एसे हरग्रोनांगौ आरो बे जिरा पाउडारखौबो एसे हरग्रोनानै लाबाय मानोना जों दा बेदरल'सो संग्रोदों दा नै बे गलमरिस देनायखौ एसे होनानै लाग्रोबाय दा जों हरफिनबावगोन खुमब्राजों संनोबा लाग्रोनोसै आरो दा जों बेखौ खांनानै लाथ'नोसै आरो ना खुमब्रा होनायनि सिगां जों खांनानै लाग्रोबाय दा जों खुमब्राखौ संबावनोसै नै खुमब्राखौ हरनोसै खुमब्रा नै जाय मैथा बांगालखौ एवहरनानै लाबाय आरो ना जोंनि कार्बिआंलंआव मैथा बांगाल बुङो बेखौ एसे खाथो खाथो गोखै एसे गोखा मैथा बांगाल होनो बेखौ बबे जायगायाव मा नाम होनो बे मैथा बांगालखौ एसे खालामनो खिथाहर नोंथांमोना नोंसोर हरदो बारा खालि होनाङा ना नै रेबबाय आरो ना खुमब्राया रेबबाय दा बे मोननानै एसे रुइबानो एसे नारख्रुब होनानै बेदरखौ होनांगौ आरो होनबानो बुरजा जासिगोन नै होनोसै आरो ना होबाल'सो एसे मोनो 1 केजि जाहांहां बेदरा बेदरखौ होबाय आरो ना खुमब्राया रुइबाय आरो दा बेदरजों आरो रुइबावगोन आरो दा दहाय जोङो
दाहोनो होनानै दोननाय दङना नै सामब्राम गोजा देनाय आरो सामब्राम गुफुर हाइजें नैबेखौबो बेदर होनाय लोगो लोगोनो होखानानै लानांसिगौ आरो बेवहाय बारा कालार फैयाखैहाय माबा बिसिबां मोजां कालार अरिजिनेलाव दसेबानो मोनसिगोन आरोना गाइसनि बारा सम नांलिया नोंथांमोना बेखौ मा होनो जों गंगार दुन्दिया होनो आरोना नोंथांमोननिथिंजाय मा होनो खिथाहर लास्टआव जोङो फिसा फिसा हानानै जों होगोन आरो होबाय टेस्ट जायो ओंख्रिया फाइनालि दा मोनबाय आरोना गाइस जों दा बे गंगार दुन्दियाखौ हरनोसै दुन्दियाखौ हरबाय गंगार दुन्दियाखौ हरबाय दुन्दियाखौ हरबाय फाइनालि मोनबाय आरो दा दसे रेबहोनोसै गंगार दुन्दियाखौ बरिया फाइनालि मोनबाय दा लांहिन बाजाराव बायनानै लाबाय आरो मेवा हाजोनि मेवा ओंख्रि गाबोन अनलाजों जागोन नै गाइस जोङो खुमब्राजों दाउ बेदर संनाया मोनजोब्बाय आरो ना दा दिनै टेस्ट खालामबाय गोथाव जादों जों दा ओंखाम जानोसै आरो ना जों ओंखाम जानायखौ देखायला नोंथांमोननो जों दा नै साखिनायखौ देखायबाय एसे मोनबाय खुमब्राया बिराद टेस्ट जादोंलै बाय बाय गाइस जोङो दिनै खुमब्राजों दाउजों संनायखौ जोङो आवगायबो जों देखायदोंमोन माने दिनैबो जों स्पेसियेल संहरो आरोना खुमब्राजों दाउजों जों दा बेखौ जानोसै मोनबाय होमबा दिनै जों जानायखौ जों देखायला ओंखाम जानायखौ होमबा दिनै बेखिनियावनो जोब्बाय बाय बाय गाइस टेक केयार